खालामनानै जेरै मिं नै आयु अबाव थांगोन ओमफ्राय बाजार काजोलगाव बाजार मा लायगोन खमला बायगोन नोंहा मा बायगोन हावाइ सेन्देल सेन्देलाबो जबायमोन आयु नो गैमाराबो सेन्देला नायलाय आंनाबो गैया हावाइ सेन्देल बायनांगौ खमलाया मा बायनो थांनो नागिरदों जानो माइयानो देग्लाय जोंहा मोजां जायाखै माइ बायसोनो फैदों आङो आयु मा माबानानै लांदो खम मोनो काजलगाव खम मोनोनो बिरादनो खम मोनथारोनो दाउसा फिसाबो बायनांगौ दाउला नांगौमोन माबानि निउ इयारनि जानो दाउला खासि नागिरदोंमोन मोनथारा जोंनि गामियाव गावसोरनो जानो थोआ बेनोथ' जोंनाबो दैबानाजोंनो देग्लाय सोब बुखारलांजोबदों माइयानो जाथारा सैथो नामा उफाय गैया मा खालामनो ओमफ्राय नोंखौथ' आब' फांफुलिखौथ' जि हौवानि खामायनाय बायदि जानाय नुखायो मोदोमा नायबा ओमफ्राय जि खस्थ' खालामनांगौ ना खामायनाय गाव जानाय मोदोमा देरबाय हा बेहायलाय माथो जाखोसै गावनि फैसाजोंसो देरदों गावनि फैसाजोंसो मिथिगौ दानि गथ'फ्रालाय मा मिथियो जोंसो मिथिगौ दा नै माइ बाजाराव फैदों आङो माइ बायस'नो ओमफ्राय महन बेसे लागोन बायदि मा महन बेसे थांनोनो मोनाखै हनै मिटिंना माबा जागासिनो दंनो हरैहाय बैयाव माबानोहाय बैयो माबाया खानाय ओरै लाग्राया माबा सोरां मोनदों माबा गारि सिङाव सोरां एक्टर दं होननाय बायदि खोनादों फैदों खोमा औ एसे आं नै माबा लांगासिनो दङ माइया टावार नाङा नै सुटिंफ्रा माला जोबगोन जाखो लामाफ्रा एसे जि नायलाय मेरला मानसि दंथारो आयो आजां गाजां बै गामिखौ जौ गोरान मोननो लायबानो जायो खाफा होबानो जाबाय लोंलाबायनोसै हटेलफ्राव खनजोम जाहोबानो जायोना बेदरजों हाया बिसोरो हाया फाग्लि हाया नै गारिफ्रा जाबायलै अनबा खालायखोना खालायदिया ओमफ्राय